खुलुमबाय इनसाइड एनि बर'आव आं नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि भारत भुटान सीमानि दारांगा मेलायाव दिनै सोरांसि समाव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय जायो। गिख्रंथाव बे अर खामनायजों दरंगा मेला बाजारनि गंब्रै जिनि दखान खामनानै सेवहांगार जायो। उननि समाव जायगानि सुबुंफोरजों लोगोसे पुलिस आरो 64 नं बेटेलियन एसएसबीनि जवानफोरा जयै अरखौ खोमोरनो हायोब्लाबो गंब्रै दखाननिफ्राय गोबां लाख रांनि सिफोरा खामनानै सिलिंखार जायो होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं दारांगा मेला पुलिस आउटपोस्टनि एसआई गपाल दलेनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया जाथायसालियाव नुजाथि हैनानै अर खामनायनि गुबै जाहोनखौ संदानबाय थानाय जादों होनना मिथिहोयो। Itu